खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 22 जानुवारि 2023 बारायजेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गोजां बोथोरनि गोजांनायजों आसामाव सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मरान टाउनाव सानै उन्दै गथ', 4 दान आरो 1 बोसोरनि सानै गथ'आ गोबां गुसुनि थाखाय जिउ गोमादों होननानै फाहामसालिनिफ्राय फोरमायदों। रिपर्टनि बायदिब्ला थैनाय गथ'फोरनि नखरा गोरिब थाखोनिमोन आरो न'फोराबो गब्लं गोजामोन। अदेबानि न' सिंजों बार हाबोमोन, बेनिखायनो थान्दा हाबनानै बिसोरो थैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा तिवा हारिनि मुंदांखा फोरबो जुनबिल फेस्टिभेलाव एबा जुनबिल मेला मरिगावआव थांनानै आसाम सोरखारा बे फोरबोनि थाखाय 20 बिघा हाखौ पार्मानेन्टनि थाखाय होनो थाखाय प्लेनिं खालामदों होननानै फोसावनाय जादों। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायाव 3 सुबुङा अरजों खामजादों। केरलानि पाटानामथिट्टानि सिभिल स्टेशन साखाथियाव गंसे फालांगिरि फसंथानाव गेस सिलिन्डार ब्लास्ट जानानै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनायजों 2 अर खोमोरग्रा आरो सासे गुबुन सुबुङा गोब्राब जोखोम जादों। उनाव बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथायनाय जादों। हरसेनि गेजेरावनो कौटि रांनि बिगोमा जानो हादों। पान्जाब रायजोनि सिङाव थानाय त्रिवेदी केम्प दिराबासीनि थागिबि महेंद्र दास मुंनि सासे सुबुङा मागो दमासिनि मुङाव लटारि लानानै 5 कौटि रांखौ लटारिनि गेजेरजों देरहानो हादों आरो बिथाङा हरसेनि गेजेरावनो कौटि रांनि बिगोमा जानो हादों। बिथाङा 88 बोसोर बैसोनि आरो बिथाङा गोदो गोदायनिफ्रायनो लटारिफोरखौ बायनानै मोजां मोनखायोमोन होननानै बिथाङा बुंदों। बिथांनि लटारि देरनायखौ लानानै बिथांनि नखरा गोबां मुलाम्फा जादों आरो बिथांखौ ओनसोल नाङैनो बरायनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय जराबाद ओनसोलाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गोबां गान्जा 101 किल'ग्रामनि गान्जा हमनो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 2 गान्जा फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 गान्जा फालांगिरिनि मुङा जाबाय प्रणब कुमार जामाइटिया 31 बोसोर बैसोनि आरो दुधा सदन जामाइटिया 35 बोसोर बैसोनि। सानैबो अमरपुर त्रिपुरानि थागिबि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।